especially this Harney Mrs. Ang Bima Samandali is Lingnai I Nokistri. Bitanga Mitia Angelis Yoga Songa. Sebla Ang Sase Lady Salmon. Betami Prana Bitango. Jenny Bay area Boygo Bahai Kaye. Jenny Suribari Mondolia Bitango Labadaman, originally Angamia Suribari. Apani Munga Lake Risai, Nazari, Ara Aini Munga Gaudi. Sebla Bitanga message Pazadang, Bitangi message Kokana Matner, Aminai Nagasau. Rongzadeng आरो मोनसे admiration माने आङो बिथांनि जिबनखौ नुनानै प्रभुनि बोसोनखौ होनाय नुनानै आंनि गोसोआव थुलुंगानायखौ मोनदों आरो रावबो मिथिया आं स्रोदै बिथाङा जेब्ला बिसाफोरखौ साफा साफा बिथांनि खाथियाव लाबोनानै आरज बिस' जाफैदों आंनि बिमायाबो दिनैसिम आं मिथिया आरो बे आइयाबो दिनैसिम मिथिनाय नङा बिथांनि खाथियाव थांनानै आं आरज खालामनाय जादों आंनि गोसोआव प्रतिज्ञा लादों आङो बिथांनि सिगाङाव बुंफ्रुवाखै जे आं मा जानो सानदों नाथाय आं बुंनानै प्रार्थना बिस' जादों उन्दै सममोन आंबो सानसे इसोरनि बोसोनखौ होबायगोन होननानै इसोरा बाख्नाय जाथों दिनै बे बिमानि सिगाङाव आं गसंनो मोनबाय आं आसा खालामाखैमोन बिथांखौ दिनै लोगो मोनगोन होननानै प्रभुनि परिकल्पना आरो बिनि बेबस्था फै जोङो प्रभुनि बोसोनाव खनसेबाव थांनायनि सिगां जोङो बिनिफ्राय सहाय लानि बयबो आत्मायावहाय नेनानै थानाय जों खर' गंनायनि बिरगोनफोरनि इसोर शान्तिनि राजा जोंखौ बासायग्रा सोखाग्रा जगायग्रा गोजोन होग्रा राजाफोरनि राजा इसोरखौ बे समाव हामबाय होनदों नोंनि मुङा गौरब जाथों आफा इसोर नों बादि इसोर गैया जोंनि जिबना नोंखौ बावगारनानै आंनि थानै जोङो संसार बिथायोब्लाबो नों जोंखौ गोबाथुमनानै दोनो जोङो संसाराव थानोबो जग्यथा नङा आफा इसोर दिनै आफा बे कनफारेन्सनि गेजेरजों जों नोंजों मानजि जानो लुबैदों फोसाबजानो लुबैदों जोङो व्यक्तिगत पार्सनेलि रियेल ख्रिस्टियान जानो लुबैदों आरो प्रभु नोंखौ आफा जोंनि व्यक्तिगत जिबनाव नांगौ समाजाव नांगौ मण्डलियाव नांगौ हे इसोर नोङो जेह'भा इसोरखाय फैदो जोंनि गेजेराव नों गिबियावनो नोङो रायज्लायग्रा इसोरखाय दिनैबो नों जोंजों रायज्लायदो आं नोंनि खुगानि खुगा गोसोनि गोसोल' जानानै बेयाव गसंदों अ जेह'भा इसोर प्रभु नों आंखौ बे समाव बाहायदो आं नंबा नङा माय नलेज लिमिटेड अ लर्ड फादार आंखौ नोङो दा बे समाव नोंनि मोनसे आगजुफोर बादिल' बाहायदो जेह'भा नोंनि गोथार जिउजों जों साफ्रोमखौ बेयाव सोफौ जाहाथे नोंनि बोसोननि सायाव जों देहेर होनो हानाय बायदि बे प्रार्थनाखौ बियो त्राणकर्ता प्रभु जिशु ख्रीष्टनि मुङाव जाथों आमेन आं आंनि सिनायथिखौ एसेबाव होनो सानबावबाय आंनि मुङा सहिता नार्जारी आरो आंनि न'खरना बिथाङा मिज' दा जोङो इसोरनि हेफाजाबजों इसोरा जोंनो गेदेर भिजन होनानै गेदेर बार्डेन बिबान होनानै संसारनि शिक्षाजों लोगोसे इसोरनि शिक्षाखौ होनानै मोजांथार फेंखाफोर गालांनो थाखाय जोङो गोरलैसे गोरलै इंलिश मिडियाम जुमदुवार खाथियावहाय ग्रेस इंलिश मिडियाम होननानै खुलिनानै दङ इसोरनि अननायजों सोलिनानै दङ बेखिनिखौ आं बुंनानै फोजोबबाय जोंनि टिमाव जों थांदिनि बेयाव बुंदोंमोन इब्रायनि 12 बालाब 14 सिरि जों मैयानिफ्राय नायबोबाय साफ्रोमजोंबो गोरोबलायनानै था आरो गोथार जानो नाजादो मानोना गोथार जायाब्ला रावबो फोरबोखौ नुनाय नङा मैयासिमाव जोङो नायबाय जोङो साफ्रोमजोंबो माबादि गोरोबनानै थानांगौ बेयाव जानो हागौ जोंनि सुथुरफोरमोन जानो हागौ दायरि दायरा मानसिफोर
जानो हागौ थगायग्राफोर बिभिन्न बे संसाराव जेसेबां मानसिफोर गुबुन गुबुन केरेक्टार बेबहारफोरखौ लानानै खामिनानै दं बिसोरजों जोङो गोरोबनो गोनां आरो जोङो साननानै नायोब्ला बियो जोबोद गोब्राबमोन नाथाय दिनैनि दिनाव जोङो नायगोन गोथार जानो नाजादो मानोना गोथार जायोब्ला रावबो फोरबोखौ नुनाय नङा ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर मैयानि मेसेजखौ माखासेफ्रा बुंदों जोबोद मोजां जादों जोबोद मोजां जादों जोबोद गाहाम मोनदों नाथाय बे आंनि गौरबनि थाखाय नङा आरो आं बे मेसेजाव सन्तुष्ट गैया मानो होननानै बुङोब्ला बेबायदि ख्रिस्टियान जिबन जापननि थाखाय गोबां इसोरनि दास दासिफ्रा जोंनि आइ आफामोना बे जायगायाव गोबां फोरोंबाय आरो गोबां प्रचारकफोर दं गोबां खोन्थायो आरो नोंथांमोनाबो बाइबेलखौ नायनानै मिथियो ख्रिस्टियान जिबन जापना माबायदि जालांनांगौ नाथाय आंनाव मोनसे ओरैबायदि स्ट्रेस फैबाय थायो दाबो आं ओरैबायदि सिन्था जादों आं जि बिसयखौ शेयार खालामनो लादों आं बेखौ कमप्लिट खालामनो हागोन ना हाया आं इसोरनाव आरज खालामदों प्रभु बबेया बिथांमोननि थाखाय प्रयजन बबेया बिथांमोननि थाखाय दरखार बेखौल' नोङो सायख' आंनि खुगानिफ्राय बरनदो ख्रिस्ट'जों अनजा आङो टाइमनि थाखाय जोबोद जिंगायाव दङ आरो बेजों लोगोसे आं बहिखौबो हाखु दाखु गारबोनाय जाबाय आंनि आखायाव बहि गैया अननानै आं एसे बेबस्था खालामदो आं बेखौ लिरना लानोसै आङो बहि नुवाखिसै सिगांखि जाहाथे आं नोंथांमोननि टाइमखौहाय आद्रि खालामा थेंक इउ प्रभुनि बोसोनाव थांनायनि सिगां आं मोनसे बोसोनजोंहाय नोंथांमोननि गोसोखौ बोनो हास्थायदों बे जाहैबाय जेरेमियानि 9:4 जेरेमिया 9:4 बेयाव बुंदों फोरबोआ बेबायदि होनदों गियानिफ्रा गावनि आखलजों गोग्गा दाखालामथों बिरा गावनि जलजों दुग्गा दाजाथों एबा धोनि मानसिया गावनि दोहोनजों थेबगां दाखालामथों सोरबाया गोग्गा खालामब्ला बे बिसयाव गोग्गा खालामथों जाया आंखौ मिथिबाय आरो सिनायबाय आंनो फोरबो जाया फिरथिमखौ अनखांनायनि न्याय आरो दोहोनखौ मावो मानोना बे बिसयफोराव आङो हामजायो बेनो फोरबोनि होननाय ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै बेयाव जेसेबांनाखि इसोरनि जिउजों दैदेनबोजानानै जिरायनानै दं उन्दैनिफ्राय लानानै गिदिरसिम जोंनो प्रभुआ बुंदों साफ्रोमबो जोंनो प्रभुखौ नांगौ आरो दिनै आङो बेखौनो लुबैदों जोङो बयबो गोरलै गथ'बादि जानि जोङो बयबो उन्दै गथ'बादि जानि प्रभुनि बोसोनखौ नाजावनायाव आङो बेखौनो लाबोदों जे पवित्र जानायनि पवित्र जीवन जापन खालामनायनि सोमोन्दै आंनि सोंलुफोर दोनदोंमोन मा नोङो गोथार माना बाइबेला गोथार जानो थिनदों मा नोङो गोथार जानो नाजादों आरो मोनसे सोंलुबाव मा नोंथाङा
गोथार जानो हागोन? दा गोबां मानसिफ्रा बुंदों गोथार जानाया जोबोद गोब्राब। सैतानाबो ओरैबायदि क्लेभार, Satan is so clever to give us an excuses. सैताना जोंनो अनना खाटायनो अनेक जगायनानै होयो, उपाय गैया। पवित्र जीवन जापन खालामनो जोबोद गोब्राब। फिसा फिसौ बिजनेस खालामनानै एसे थगाय थसि खालामाब्ला उपाय गैया। लोगोजों थांनानै एसे बिजनेसफ्राव थांनानै लोंलायाब्ला जालायाब्ला उपाय गैया। टिकेट दा मा टिकेट नोंदिखौहाय टिकेट दानो ना टिकेट खेला यस टिकेट खेला लायाब्ला उपाय गैया। साइड इनकाम होयो उपाय गैया उपाय गैया। दिस इज द वर्ड ऑफ सैतान। उपाय गैयैखौ सैतान ओरैबायदि बेबस्था खालामना होदों अनना एक्सकिउसेस। आरो माखासे मानसिफ्रा बुङो पवित्र जीवन खुंनो गोब्राब। मानो होनना बुङोब्ला बांद्राय धर्मीय जायोब्ला बांद्राय गोथार जीवन जापन खुङोब्ला न'खरफ्रा डेभेलपआव फैया। बांद्राय सैथोजों खारब्ला मानसिफ्रा नाख्रेबो। बांद्राय सैथोजों खारब्ला मानसिफ्रा नाख्रेबो। बे जोंनि समाजनि संसारनि भाषा। बिनिखायनो बिथांमोना बुङो गुदुंबो जानाङा गुसुबो जानाङा। खिन्थु बाइबेलाव बुंदों रेभेलेशन नुजा जानायनि 3नि सल'आव गुदुंबो नङा गुसुबो नङाब्ला आं बेखौ गोबावगोन बा मुजुगागोन। ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथांमोना पवित्र जाथारनांगौ होननानै बे बिषयखौ खोनानानै गोरा गोब्राब एकदम बुजाय बिबानगिरि बानायनाय बायदि मोनबाय जानो हागौ। नाथाय प्रभु हायै मा दं? प्रभुआ जायखौ जों मावनो हानाय नङा बेखौ बियो माब्लाबाबो होथारनाय नङा। दानियेलमोन पवित्र जीवन खुंदों, जसेफमोन पवित्र जीवन खुंदों। आं बिनि सोमोन्दै उनाव फैगासिनो दं। दा ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर गिलिरा मोनखागोन पवित्र जीवन माबोरै खुंनाय। अनजाग्राफोर मोननै बिषयाव आङो रानबाय पवित्र जीवनखौ। गोथार जानो हानाय रास्ता, गोथार जानो हानाय लामा बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि दारै। सालवेशन, the saving knowledge of Christ through Jesus' blood. जिसुनि थैनि दारै जों माबायदि पवित्र जानो हायो। दा जोंनि बोलोजों जोंनि साननायजों जों गोब्राबखौ मोनखागोन गोथार जानो। नाथाय बे गोथार जीवन जापन खुंनो थाखाय जोङो पार्सनेल ख्रिस्टियान जाग्रोनांगोन। जिसु ख्रिस्ट'खौ बासायगिरि होननानै जों नाजावग्रोनांगोन। आरो बासायजानायखौ नोंथाङा एकदम गेरेन्टि हिसाबै हमथाना लानो गोनां जागोन। जोङो गोबां सेमिनारफोर खुंबाय, सेमिनाराव सोंनाय फिननाय खालामो। आबै आयं उमुक उमुक सोमोन्दो लानानै थैनायनि उनाव नोंथाङा बहा थांगोन? बे समाव बुङो बेखौलाय मारैथो बुंनो हाबावनाय आबै, थैनानै थांब्लासो इसोरसो मिथिगौसै। दाथ' बुंनो हाले। आरो गोबाङा बुङो आंनि न'खरनि मानसि बिथाङा बुंबाय आंथ' इसोरनि हाबाखौ आङो 20 बोसोर मावबाय, आंनिथ' हाजिरा थाथारनांगौ, आं मोनथारगोन। आरो सोरबा बुङो थैनानै थांनायनि सिगां रावबो बुंनो हाया, बेखौ उनावसो मिथिगोन। बायदि रोखोमनि जानो हागौ बेयाव जिरायनानै थानाय नोंथांमोनहाबो मोनसे प्रब्लेम दङ। नोंथांनि गोथां जिउआ नोंथांनाव दंमारा ना गैमारा, नोंथाङा मोनमारगोन ना मोनमारा। दिनै ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर बेनि सोमोन्दै आङो मोनसे गुड निउज लाबोदों। बे गुड निउजआ आंनि नङा, निउज लाइभनि नङा, बे पवित्र वचननिफ्राय। बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि थैनि दारै जोंहा मोनसे गुड निउज दङ अनन्त जीवन बिनि सोमोन्दै। दिनै गुड निउज होननानै बुङोब्ला आङो सिन्था खालामदोंमोन बबे बिषयखौ उपमा होयोब्ला आङो बुजिहोनो हासिगोन। आङो गारियाव जिरायनायावबो खामानि मावनायावबो आङो गुबुनाव बिबाय थादों दङमा गुबुन गुबुन दङमोन। नाथाय साडेनलि आं मोनसे बिषयखौ मोननो हादों। बे जाहैबाय गुड निउजनि सोमोन्दै। नोंथांमोनाबो समस्यायाव गोलैनानै गोबां बेनिफ्राय सिखारनो हानाय, ओंखारबोनानै रंजानाय मोननाय गोबां टेस्टिमनिफोर दं जानो हागौ। नाथाय मोनसे शकिं जे जोबोद रंजाथाव गुड निउज बे जाहैबाय नरवेआवहाय सासे बिफाया साथाम फिसाफोरखौ लानानै बीचआव थांदोंमोन। बीच माने सागरनि जिङाव खेला बेरायनो थांदोंमोन।
दानिया बे बिफाया अन्थावबाखौ साथाम फिसाजोफोरखौ लांनायाव मा जाखो बे ब्रेक फेल जानानै फासयनो नागिरनाया सिगांथिंजों फिनजों गारिया बारनानै फिफाजों दैयाव सागोराव गोदोआसै। फिफाया हठाथनो गाव गोदोलांनायनि सिगां पुलिसनो फन खालामहरासै आरो गाव जेने तेने खुनुरुखुम बियो बारग'नानै सानस्रिनानै फैयासै। जेब्ला पुलिसफोरा सहैयो अलरेडि 28 मिनिट जाखाबायमोन, 28 मिनिट जाखाबायमोन। बे समावहाय जेब्ला सहैयो नाहानो मानसिफ्रा जेबो गैलिया, थैबाय। नरवेआव ओरैबायदि लायनो हस्पिटालाव बिदि सागोराव गोदोनाय मानसिफोरखौ 5 to 10 मिनिट्सनि गेजेराव थाबनो बोखाङोब्ला दैखौ सेबख'नानै अक्सिजेन होयो आरो मोजां ट्रिटमेन्ट खालामो। दा बे समावहाय बिसना 10 मिनिट्सनि बियन माने बारग'लांबाय, 28 मिनिट जाबाय। नो वे। बाट थेवबो डक्टर्सफ्रा दैखौ एकदम सेरख' अक्सिजेन होबाय। जोबनायाव गमामायैनो बे गथ'फ्रा जिउखौ मोनफिनबाय। नाथाय बेबायदि जिउखौ मोनफिननायजों लोगोसे नरवेआवहाय ओरैबायदि निउसआव फेमास जाजोब्बाय, डक्टरफ्रा ओरैबायदि फेमास जाबाय। इट वाज एभार हेपन, माब्लाबाबो जाफेरामोन जे थैखानानै बे सागोराव 10 मिनिटनि बारा मानसिखौ फोथांनो हायामोन, निउसआव फेमास जाजोब्बाय। नाथाय जेब्ला थाङो बे गथ'फ्रा लासैनो डक्टरफ्रा मिथिगौ बियन 10 मिनिटनि गेजेराव थांखांफिननाय गथ'फोराबो फाग्ला फाग्लि जाजोबोनो थांखांब्लाबो। दा डक्टरा बिसोरखौ नायबाय, बिसोर जेरैब्लाबो फाग्ला फाग्लि जाखासिगोन। दानिया बिफानो खोन्थानो हाया। नरवेनि डक्टरफ्रा नरवेनि पास्टरफोरखौ कल खालामबाय, बिसोरथ' बिराद लिंक खालायजोबो। पास्टर फैबाय, पास्टरनो खोन्थाबाय, अन्नानै बे गथ'फोरनि बिफानो ओरैबायदि स्लाइटलि इनडाइरेक्टलि खोन्थादो जाहाथे बिफाया गावनि जिबनखौ हत्या खालामै बादि, गाव थैयै बादि। दानिया बुंबाय बे गथ'फ्राथ' जेरैब्लाबो फाग्ला फाग्लि जाखासिगोन, थेवबो बिमा बिफानो बिदिखौ डाइरेक्ट खोन्थासै, एसे बिदि जानो हागौ, अन्नानै धैर्य ला, ट्रिटमेन्टआव दंगासिनो दं। दानिया जेब्ला बिदिखौ खोनायो पास्टरा बिदिनो खोन्थायबाय। बे समाव गथ'फोरखौ नुबाय 15 दिनसो उन्दुआ, 15 दिनसो बे साथाम गथ'फ्रा उन्दुआ, सान हर उन्दुआ। बिमा बिफाया फाग्ला फाग्लि बादि जाबाय, गावसोरबो उन्दुनो मोना, फिसाफ्राबो उन्दुआ। सोमोनांबाय आरो बिफानि गोसोआव सानजेरखाबाय, बे फिसाफ्रा नर्मालाव फैखानाय नंला, फाग्ला फाग्लि जाखासिगोन। दानिया बे समावनो सासे पास्टर ओरैबायदि बिसग्रा मानसि सहैदोंमोननो। बे समाव सेमिनार जादोंमोन, इमारजेन्सि लिंनानै लायबाय, नोंथांखौ सेमिनारखौ दान्दिसे दोनथ'नानै फैथ'दो। फैबाय। बे पास्टरा जेब्ला फैयो मा प्रार्थना बिनानै होनांगौ बाथ्रायानो फैयाखिसै जाहैबाय बेचारा। ओरैबायदि क्रिटिकेल सिचुएसन, मा बाथ्राजों पेरेन्ट्सखौ कमफर्ट खालामगोन, बानजायगोन, गोजोनहोगोन, जेबो बाथ्रा गैया। मा बाथ्राजों प्रेयार खालामगोन, जेबो गैया। दानिया मा जाखो, गोसोआव जास्ट बियो ट्रास्टिं इन द लर्ड, इसोरनाव भरसा खालामनानै ओरैबायदि खर'आव दांनानै बुंबाय जाहैबाय, उन्दुदो जिसुनि नामै उन्दुदो, उन्दुदो जिसुनि नामै उन्दुदो। इसोरा बाख्नाय जाथों, बे हरनिफ्रायनो 2 सप्ता 1 मास बारलांबाय बे गथ'फोरा सिरि उन्दुदो। आरो बे समनिफ्राय बिमा बिफाया व्यक्तिगतयै बिफाया ओरैबायदि प्रतिज्ञा खालामबाय, आङो इसोरखौ सेवा खालामसिगोन होननानै। बिनि सिगांलाय फिसाफ्रा जेब्ला उन्दुआखै, थांफिनखासै फासि नांनानै थैनो। आं बे फिसाफोरनि जिबनखौ बरबाद खालामबाय, बिसिनि बरबाद जिबन फाग्ला फाग्लि जानानै बेरायबायनायखौ आं माब्रै फिसानि मेगना नायनो हानाय, आं नायनो हाया। आं बिनिखायनो थैगोन। इसोरा बासायासै आरो बिथाङा दिनै बे साथाम फिसाफोरखौ रंजा बाजा नर्माल महराव मोनफिनबाय। बयबो प्रभुखौ हामबाय होनदों, इसोरा बाख्नाय जाथों। दिनै बिथांमोननि थाखाय बियो मोनसे गुड निउज। ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर जानो हागौ बेयाव बायदि रोखोमनि पजिशनफोरखौ, पावारफोरखौ लानानै जिरायनाय दं। जों बयनोबो प्रभुखौ नांगौ आरो बे गुड निउजआ दिनै जोंनि गेजेराव जानो हागौ। सासे मानसिया बुंदों,
मानो इसोरनि मानसिफ्रालाय मानसिफोरनि पाप मावनायखौ नुला गिर्जानि मानसिफोरनि गोरोन्थि मावनायखौ नुब्ला डाइरेक्ट एसे बांजाय बुजाय सोंखारिया आरो आङो गमामायैनो बे आंनाव सोंदावनाय फैदों माने जोंनावबो ओरैबायदि थायो ना बेखौ बुंला गाज्रि मोनगोन नामा बेखौ बुंला बियो सुनाय नङा नामा मोनसे आनइजिजों जोङो गोबां मानसिफोरखौ कारेक्सनाव लाबोनो हायाखै दा बे मानसिया बेबादि बुंनायाव आं बेखौ सोलोंदों आमेरिका बादियाव ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर बे बासा जानायनि सोमोन्दै जोबोद सिरियास करिया बादिफ्राव डाइरेक्ट सोङो आरो born again आरो sure to go to heaven डाइरेक्ट सोङो मा नोङो गोदान जोनोम जानाय मा नोङो थैनानै थाङोब्ला सोरगो मोनहैगोन नाथाय दिनै जोंनि गेजेराव बेफोरखौ सोंनो गिलायनाय फैयो मिज'रामफ्रावबो जुदि मा नोङो गोदान जोनोम जाबाय सोरगोआव थांगोन ना सोंब्ला रागासो जोंनायसै मानो होनोब्ला again and again सेमिनार कन्डाक्टेड आरो सोरगोआव थांनायनि सोमोन्दै again and again बिथांमोननो खोन्थायो आरो करियायाव ओरैबादि जोंनि कलेजआ करियानफोरजों रानजानायमोन नालाय खोन्थायोमोन करियानफ्रा माने बे बासा जानाय जेनेबा उन्दै गथ'आनो जा गिदिरानो जा थार्ड पार्सन हमो ओरैबादि एभान्जेलिजम खालामो प्रभुनि बोसोरखौ खोन्थानो थाखाय हटेलाव सासे आलासि हांख्रायथिबाय गावनि लोगोखौ गाव डाइरेक्ट खोन्थायो मानो होनना बुङोब्ला बिथाङाबो पावार हल्डार ओमफ्राय गाव खोन्थायोब्ला एसे बेलेग जायो बेनिखायनो सेकेन्ड पार्सन हमनानै जेन'बा गाव सिनाया बे एभान्जेलिस्टखौ जेन'बा गाव सिनाया गावसोर खोथा दाखालायबाय हटेलाव जिरायबाय बियो आंनि लोगो नोंथाङा बहानि होमब्ला बे लोगोआ टेस्टिमनि प्रभुनि बोसोनखौ होनानै खोन्थाबाय आरो बिजों बियो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय बे रोखोमै गस्पेलखौ शेयारिं खालामो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै जोङो धार्मिक जानो थाखाय जोङो नाजानांगौ नाथाय धार्मिक जीवन खुंनायनि थाखाय धार्मिक जीवनखौ जोङो खुंनो थाखाय जोङो मोनसे पावार नांगौ मानो होननानै बुङोब्ला गांसेनि थेसलोनि 1नि बेयावहाय लिरदों 15आवहाय जोङो नायब्ला नुनो मोनगोन गाहाम सुसमाचारा बाथ्राजोंल' फैयाखैनो बबेखानि बोलो आरो गोथार जिउ दा जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ गावनि बासायगिरि होननानै नाजावनो हागोन सोरगोआव थांनो थाग थियारि बुंनो हागोन बे मानसिया पबित्र जीवन खुंनायाव सहज जागोन ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै जोङो नायनि जोङो रेडि नंगौना नङा दिनै गाबोननि गेजेराव दिनैनो जोङो नाजावनि गामिनि करिन सयनि बाथ्राखौ लानानै जोंनि बासा जानाया दिनैनो जेब्ला जोङो मिथिगौ टाइटानिक जाहाज जाहाजा 11:40 1912 एप्रिल 14आवहाय गोदोदोंमोन बेयाव हाजारनिबो बारा मानसि दंमोन मानसिफ्रा धन्यवान मानसिफ्रा बेयावनो हाबा लायदों अर्केस्ट्रा ग्रुप दंमोन सुइमिं पुल दंमोन सानस्रिग्रा बल खेला गिदिर जाहाराव दा देरसिन टाइटानिक शिप सागोर बे समाव जेब्ला गोदोदों सासे गोबां मानसिखौ बिसेसकै हिन्जावफोरखौ आरो हिन्जावफोरखौ आरो गथ'साफोरखौ बासायनाय जादोंमोन ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर गोबां मानसिफ्रा गोदोदों बे समाव सोबोरै गाबख्रावदों नाथाय बेयाव सासे मानसि दङमोन गावनि लाइफ जेकेटखौ गाव लायालाबानो सासे मानसिनो सोंस्रालांदों Are you ready to go to heaven? मानोना सोरगोआव थांनो थांखि जिसुखौ नाजावबाय न' आंनि लाइफ जेकेट गानोब्ला मानसिया दैयाव गोदोलाङा खाम दङ बे जेकेटआव गोजावखांबाय थायो बे लाइफ जेकेटखौ होनानै गाव लासैनो जिसुखौ नाजावदो आरो सोरगोआव थांनो थांखि लादों होननानै गाव गोदोलांबाय गावखौ एनि टाइम रेडिखा ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै जोंबो एनि टाइम जोङो रेडि जानांगौ आरो बे रेडि जानाया दिनै बाइबेलावनो रोखा दङ दिनै नोंथांनाव गोबां बाइबेलनि नलेज दं जानो हागौ नोंथाङा बायदि रोखोमनि मेसेजफोर खोनाबाय जानो हागौ नाथाय दिनै आं जे बुंगोन बे आंनि बाथ्रा नङा आङो फंनैसो बुंनो लुबैदों जे जोङो पबित्र जीवन जानो थाखाय जों गोब्राब मोनो आरो गोथार जायाब्ला जों प्रभुखौ नुनाय नङा आरो सोरगोखौ मोननाय नङा होनदों नाथाय इट इज पसिबल बाय जीसस क्राइस्ट ब्लाड बे जिसु ख्रिस्टनि थैनि दारै जोङो गोथार जानो हायो
जोङो गावखौ नायोब्ला जों मैला गितफोरनि 51 बुंदों आङो बिमानि गोरबोनिफ्रायनो पापिका रमनि 3 बुंदों आरो धोरोमिया रावबो गैया सासेबो गैया आरो जबनि 15 14निफ्राय 16सिम नायबा जों नुनो मोनगोन जों बेखौ नायनि जबनि 15 मानसिया माब्लाबा गोथार जानो हायो नामा हिनजावफोरजों सारि जानायफोरनि गेजेराव सोरबा गोथार दङ नामा नाय बियो गावनि आर्फफोरखौनो फोथाया आरो बिनि सिगाङाव आकाशनि बिरगोनफ्राबो दाय गैयै नङा अब्ला दै लोंनाय बायदि अपराध मावफ्लायग्रा मुगैजानाय आरो इनाय मावग्रा मानसिया बिजों माबोरै फोथायजाग्रा जानो हागौ ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर पापनि सोमोन्दै नायोब्ला गोबां रेफारेन्स दङ नाथाय समनि आंखाल दिनै जोङो गनायनांगोन बाइबेला बुंदों रावबो धोरोमिया गैया औ जों बुंनि आङो धोरोमिया नङा आङो पापी दिनै जों पापीखाय जोंनो दिनै सासे बानस'ग्राखौ नांगौ बासागिरिखौ नांगौ ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर आरो जुदि जोंनि गेजेराव सोरबा दङब्ला जे आङो पापी नङा 1 जननि 1नि 8 बुंदों सोरबा बुङोब्ला आंहा पाप गैया बियो गावखौनो सोलायबाय आरो ख्रिस्ट' सैथोआ बिनियाव गैया होननानै अनजाग्राफोर जों बयबो दा नोगोरनि गथ'बादि जायो औ आं पापी आंनो दिनै बासायग्रा नांगौ आंनो गुड निउज नांगौ आङो सासे बेमारि ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर जोङो दिनै नायनि बासायजानाया जोंनिफ्राय नङा बेयो एकमात्र जिसु ख्रिस्ट'नि थैजों बेखौ तितुसनि अननानै सोरबा मोनोब्ला फरायनाय तितुसनि 3:5 एफिसुसनि 2:8 बेखौ अननानै फरायनानै होनाय तितुसनि 3:5 तितुसनि 3:5 एफिसुसनि 2:8 बेखौ जोङो नायब्ला नुगोन बेयाव बुंदों मोनबायना अननानै आंखौ मदद खालामनाय आरो आं बुंनानै दोनहरबावनि गितफोरनि तितुसनिखौ फरायदों तितुसनि 3:5 सासे नागिरना दोनखादों एफिसुसनि 2:8 आरो 9 फरायहरनोसै तितुसनि 3:5 बे जों धोरोमिया हाबाफोर मावनायखाय नङा गावनि अनखांनाय बादि गोथार जिउनि सारिफिननायनि आरो फोदाननायनि थुखैनायजों जोंखौ बोखांबाय आमेन आमेन बेयाव बुंदों जोंनि बासायजानाया जों गाहाम हाबा मावनायनि थाखाय नङा होनदों बबेखानि बियो इसोरनि ओरैनो दयाजों होनाय एफिसुसनि 2:8 अननानै फरायबावदो आरो सासे नायबावदो गितफोरनि 103 आरो 10खौ 2:8 ना 2:8 एफिसुसनि 2:8 आं फरायगोन जिसुनि मुङै मानोना दयाजों फोथायनायजों नोंसोरो बोखांजाबाय आरो बियो नोंसोरनिफ्राय नङा ओरैनो होनाय इसोरनि बियो मावनायफोरनिफ्राय नङा रावबो गावखौ बाख्नायै बायदि प्रेज द लर्ड दा आं बियो फकास खालामनो लादों ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर जे मावनाया ख्रिस्टियान जिबनाव रियेलि थाखानांगौ गोथार जीवन जापन खुंनाया बे मोनसे ख्रिस्टियाननि आइडेन्टिटिखा सासे आर्मिया जुदि गावनि खसाबखौ गानाब्ला बेखौ सोर आर्मि होननानै सिनायनाय थिग बेबायदिनो पबित्र जीवनखौ जोंनो नांखागौ मावनाय दांनाया जोंनो नांखागौ उपवास फास्टिं गासैबो जेसेबां गाहाम हाबा मावनाय बेफोर नांखागौ नाथाय ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर बेफोर गासैनिबो थाखाय मोनसे बान्थासो बान्था आरो बेजों लोगोसे दान बियो डिफारेन्स दा सोरगो रायजोआ दान होनदों जोंनि मावनायनिफ्राय नङा दान होननानै बुङोब्ला जेनेबा आङो सारनिफ्राय 1 लाख आंनि माखासे नांगौखिनियाव आङो मोनबाय ओरैनो आङो दान होबाय आं बेखौ रंजा खुसि नाजावबाय आं बिथांनो होफिननो गोनां गैया थिग बेबायदिनो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर
जोङो इटारनेल लाइफखौ गोथां जिउखौ सोरगोखौ मिक्स खालामनायाव जोबोद समाव जोङो गुलाय गुजाय बुजियो दिनै जों हमनानै लानि सोरगोआव थांनाया बे इसोरनि मोनसे दान होनाय होनदों ओरैनो दान होनाय दिनै जों बेखौ जास्ट नाजानांगौ ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर if you believe today that Jesus is your Savior and Lord you will not be the same जुदि नोंथाङा दिनै जिसु ख्रिस्ट'खौ बासायगिरि होननानै सोरगोआव जिसु ख्रिस्ट'नि थैजोंनो आं बासायजाबाय होननानै जुदि नोंथाङा फोथायबायब्ला नोंथाङा एखे जानाय नङा ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर जिसु ख्रिस्ट'नि थैजों जोङो बासायजाबाय इब्रियनि 10नि 17आवबो जोङो नायब्ला नुगोन बिनि थैनायजों जोंनि गासैबो पापफ्रा सुस्रांजाबायनो आरो गोसोखांबावनाय नङा समनि गेजेराव गिर्जायाव फोथार जायो सिमां लायो गिर्जानिफ्राय थांखांनाय लोगो लोगो बा 1 मास 2 मासनि गेजेराव आरोबाव माबा मोनसे जायोब्ला सानो आंनि पापफ्रा दाबो क्षमा मोनाखै क्षमा लानानै मानो क्षमा मोनाखै सानबावो नाथाय क्षमा लाखांनानै जुदि नोंथाङा आरोबाव क्षमाखौ मोनबाय थाखायो होननानै नोंथाङा मावोब्ला गमामायैनो नोंथाङा इसोरखौ मोनाखै अफकर्स जोङो मानसि जोङो गोग्लैनो हागौ जों गोरोन्थि मावनो हागौ नाथाय गांसेनि जन 2नि 1 आव बुंदों फिसाफोर आङो बेखौ नोंसोरनो लिरो नोंसोरो पाप दामाव नाथाय पाप मावोब्लाबो बेयाव सासे बानसग्रा दं होनदों जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ क्षमा खालामगोन नाथाय सोरगोआ जोंखौ ओरैनो दान हिसाबै नाजावखांनानै लाइसेन्स हिसाबै जोङो पापखौ जों मावनो मोना जोंनि इसोरा जोंनि प्रभुआ जोबोद स्ट्रिक्ट प्रभु होननानै आं बुंदों गासैयावबो बियो बेलेन्स होनो दिनै दान आनन्द जिबना ओरैनो होनाय होननानैल' बियो थायोमोनब्ला मावनाय फोथायनाया बे थायामोनब्ला जोंनि जिबनफ्रा एकदम केलेंकार जागौमोन ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै आङो नोंथांमोनखौ खावलायो दिनै नोंथांमोननि जिबनाव गोबां सोंलुफोर दं जानो हागौ आं पापी आं उदाया आंनि पास्ट लाइफआ आंनि थाबोनाय जिबना जोबोद मैला ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर come as you are today नों दिनै जेरै नोंथांनि अबस्थाया बेबायदिनो दिनै नोंथाङा फै दिनै नोंथांखौ प्रभुआ निमाहा खालामबाय नोंथांनि इब्राहिमनि 10नि 17 बुंदों आरो गितफोरनिखौबो जों फरायाखै दाबो इब्राहिमनि 10नि 17 बुंदों आरो आङो बिसोरनि पापफोरखौ आरो बिसोरनि आयेन बारसिनायफोरखौ गोसोखांबावथारनाय नंलिया ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै बे बोसोना नोंथांनि थाखाय आंनि थाखाय जोंनि पाप मावनायफोरखौ बियो गोसोखांबावनाय नंलिया दिनै नोंथाङा जिसु ख्रिस्ट'खौ सोरगोआ जिसु ख्रिस्ट'नि थैजों होजाबाय होननानै फोथायबायब्ला दिनैनो नोंथांनि गोदान जिबना नोंथांनि नामा दिनैनि दिनाव गोथारनि पुस्तकाव लिरजाबाय ख्रिस्ट'जों अनजाग्रा आङो बेसेबांसिम नोंथांमोनखौ बुजिहोनो आङो नाजादों आंनि जिबनाव गिलिगासिनो दं मानो होनना बुङोब्ला सासे मानसिया जुदि सोरगोआव थांनायनि थाखाय गावखौ गेरेन्टि बुंनो हायोब्ला बिथांनि जिबनाव हाजार बार फुंखाफै बिथाङा सिखांनो हागोन आरो बिथांनि जिबना दुखु खस्थ'नि गेजेरावबो देरहालांबाय थागोन आरो दिनै जोंनो नांगौ दिनै जोंनि गोबाङा न'खराव सासेबो सोरगोआव थांनो yes I will go to heaven because Jesus saved me जिसु आंखौ बासायखाबाय आं सोरगोआव थांगोन बेबादि बुंनो हानाय गोबाङानो गैया नाथाय गुबुन देशफ्राव जों नुयो salvation is just by grace होननानै बुङोब्ला सासे गथ'आ फरिखायाव बैसोआबो देरद्रायबाय मास्टारफ्रा ज' जिरायबाय मागा खम फेल जाबाय नाथाय बेखौ अनखांनानै पास खालामबाय दिनै जोङो प्रभुखौ जोङो नायोब्ला अननानै फरायहरदो गितफोरनि 103:10 जोङो साननानै नायोब्ला जोङो बयबो फेलियर जाबाय जोङो जयगथा नंलिया सोरगोखौ मोननो आं फरायगोन जिसुनि मुङै गितफोरनि 103:10 जोङो जेसे पाप खालामबाय असे बियो जोंनो होफिनाखै जोङो जेसे इनाय खालामबाय असेसिम बियो जोंनि सायाव फालथा लायाखै हामबायसै जों बेयाव नुबाय जोङो जेसे पाप खालामबाय बियो जोंखौ मा साजा होआखै जोंखौ पानिशमेन्ट खालामाखै
Ini kubur. Continue. Manana prithibiनि sayaव नख्राङा जेसे गोजौ एसेबां बेनि मायाया बेखौ गिग्राफोरनि सायाव गोबांथार जाबाय. हामबायसै. ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर, दिनै आंहा गोबां मुखुबसारनो सम गैलिया. दिनैनि दिनाव नोंथाङा सोरगोआव थांनो सन्देह मोनदोंब्ला दिनैनि दिनाव फोथायनाय माने दिनै नोंथाङा आमेरिकायाव सहैफेराखै, आं सहैफेराखै, नाथाय आमेरिका दङ होननानै जों मिथिगौ. बेनो फोथायनाय. ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर, बे फोथायनायखौ मोननायनि उनाव दिनै जेसेबां जोंनो ख्रिस्टियान जिबन जापन खुंनांगौ जों बेखौ खालामनि. उपबास लानांगौ जों उपबास लानि. दिनै उपबासनि सोमोन्दैबो आं एसे बुंनो हास्थायदों. प्रफेसिफ्रा बुंहरब्लाल' उपबास लाग्रा सर'सै जोंनि मानसिफ्रा गोबाङा. प्रफेसिफ्रा बुंहरो नोङो 40 दिन मोनबाय, इसोरा 40 दिन प्रार्थना थानो थोनदों, उपबास थानो थोनदों नोंखौ. बे समावल' उपबास लाफैबाय. बेक्तिगतयै गोबां उपबास जिबना गावनि न'खरनि थाखाय नांगौ, गावनि फिसाफोर नस्थ' जालांदों बेफोरनि थाखाय नांगौ, बे गैया. दिनै गुवाहाटी बादियाव जोङो खोनानो मोन्दों सासे पास्टर फैदोंमोन, गिबसन माराक, जोङो टिचार्स ट्रेनिंनि थाखाय बिथांखौ लाबोदोंमोन. प्रटेक्ट निउ सेसन स्कुल खुलिनायनि सिगां गथ'फोरनि सेमिनार आरो टिचार्सफोरनि ट्रेनिं प्लास सेमिनार जों लायो. बिथाङा ओरै बुंदों, बिथाङा पास्टर, मा होनो खनसेल' एनाउन्स होदोंमोन उपबासनि थाखाय. बेयाव बुंदोंमोन साननैनि फास्टिं प्रग्राम, नाथाय बेयाव बिथाङा आसा खालामाखैमोन बेसे गोबां मानसि जागोन. 400 जन मानसि फैदों, गासैबो जब हल्डार. आरो बेयावनि मानसिफ्रा बुंबावबाय साननैया थोआसे, पास्टर एक्सटेन्ड खालामनांगौ, साननै लाबावदो. प्राइज द लर्ड. सिटिफ्राव माबायदि इसोरनि खामानिफ्रा जागासिनो दं. आरो बेजों लोगोसे दिनै जोङो नुनो मोनो जिसु ख्रिस्ट'नि ओरैनो उन्नुदान होनाय गोथार जे सोरगोखौ जों ओरैनो मोनबाय, जों नाजावबाय, जों सोरगोनि जाबाय 100% राइट नाउ अर टुमरो अर व्हेनेभार. दानो आरो गाबोन जेब्लाखि थैना थाङा मानोनो जों सोरगोआव थांगोन, आं थांगोन, साराबो थांगोन. मानोना बुङोब्ला जिसु ख्रिस्ट'नि थैजों बासायजाबाय. नाथाय दिनै जिसु ख्रिस्ट'खौ नाजावखांनानै रमनि 8:8 बुंदों, जायहा गावनि मोदोमनि हास्थायनाय बायदि थाबायो बियो ख्रिस्ट'खौ खुसि खालामनो हाया. बेनिखायनो जोङो जोंनि जिबनाव फोरबोखौ समायहोनि. आरो गामिनि करिन्थ 5:17 बियो खुब कमन बाइबेल भार्स, बाइबेल पद. जोङो गोजाम नंलिया, जोङो गोदान जाबाय, जोङो गोदान जाबाय. आं सर्टकाटै बुंलांनोसै ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर, दिनै जोंनि ख्रिस्टियान जिबन जापन खुंनायाव जानो हागौ दादा बाहाय जाति खुरमा मिलायलायनाय गैया, गोरोबलायनाय गैया, सम्पतिखौ लानानै, हा सिमनाखौ लानानै, माबा मोनसे बिहामजोखौ लानानै, नाना प्रकार प्रब्लेमखौ लानानै. सम्पतिनि खेत्रआवबो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर जा दङ जोङो बेजों सन्तुष्ट जायोब्ला प्रभुनि बोसोना जोंखौ जेरै फोरोंदों जोङो सोलियोब्ला मुंबो नङा. आलेक्जेन्डार दा ग्रेट किं, नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ बिथांनि सोमोन्दै. ग्रेट किं होनदों, गोबां देशखौ बिथाङा कंकर खालामदोंमोन, बन्दी खालामदोंमोन, सासन खालामदोंमोन. बिथाङा 33 इयार्सआवनो थैदों. 33 बैसोआवनो बिथाङा जिउ गारदों. जेब्ला बिथाङा थैदों, थैनायनि सिगां बिथाङा बुंदों, जेब्ला आं थैगोन आंनि बाक्सुखौहाय दानोब्ला गब्लं खालाम आरो आंनि आखाइ फारनैखौ बाहेरायाव दोन. आरो जेब्ला आंखौ फबगोन रावबो दाफब, डक्टरा फबथों. जेब्ला बिखौ खोनायो बिसोरो सोमोनांबाय, मा बाथ्रा बुंखो बेलाय, आखाइखौहाय गावनि गोथै आखाइखौहाय बाहेरायाव दोननो आरो डक्टरा फबनो. बुजिनो हायाखै. आरो बुंदों, जेब्ला आंखौ फबनो लाङो गासैबो फैसाफोरखौ लामा गारला. बिथांनि बुंनायनि मानाया जाहैबाय हायावनि दोहोना मुंबो नङा, आङो दिनै थाइसेबो फैसा लानानै आं थांफानो हालिया, गासैबो थालांजोब्बाय. आरो डक्टरा फबदों, बिनि बुंनाया जाहैबाय डक्टरा मानसिखौ सिकित्सा खालामग्रा, फाहामग्रा, थेवबो दिनै डक्टराबो मानसिनि थांनांगौ सम सफैब्ला लाखिनो हाया. ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर, फै जोङो गोदान जिउ जोङो खुंनि. गांसेनि करिन्थ 6:20 बुंदों, जोङो दामजों बायजानाय, जोङो दामजों बायजानाय. आरो जोङो आङो
सरखारि बुंनो हास्थायबाय जोङो फोथायजाग्रा जानि जोंनि ख्रिस्ट समाजफ्राव जोङो संसारनि समाजजों लोगो मोनोब्ला जों माबायदि बेबहार खालामो बेखौबो जों साबधान जानि चाइनाया मोनसे कमिउनिस्ट कान्ट्रि जेबो रिलिजनखौ फोथाया बेयाव सासे सिक्रेट ख्रिस्टियान दंमोन चाइनिज बिथाङा ओरैबायदि इसोरखौ स्रोदै खुलुमदों आरो बेखौ नोजोर होगासिनो दं पुलिसफ्रा माब्लानि समाव हमनो मोनो सानसेखालि ओरैबायदि बिथाङा बेखौ ख्रिस्टनाव लाबोनो हाबाय बे जाहैबाय बिथांनि सिनसियारिटिनि गेजेरजों फोथायजाथाव जानायनि गेजेरजों जेब्ला पुलिसा थाबायबाय थादों बे समाव मासे दाउआ लामायाव खारबाय थादों आरो बे दाउनि आथिङा मोनसे थेफाजों फानजानानै खाजानाय दानिया पुलिसफ्रा खारलांदों दिनै बिराद मोजां बेदर मोनजासिगोन होननानै जेब्ला खारनानै हमहैयो मोनसे लेखा फिसा लिरनाय दं लेखा फिसाखौ लिरनायखौ जेब्ला फरायनानै नायो आङो उमुक आंनि कल'निनि मुङा उमुक आरो नोंथांनि दाउआ आंनि न'आवहाय फैनानै बिदै दैफैदोंमोन नोंथाङा बे दाउखौ बे बिदैखौहाय आंनिफ्राय लांफैनो हागोन जेब्ला बेखौ फरायो कमिउनिस्ट जेबो इसोरखौ फोथायो बे पुलिसा सोमोनांनानै बे मानसिखौ नागिरनो हमबाय बेनाव थांनानै जिसु ख्रिस्टखौ मोनहैबाय ख्रिस्टजों अनजाग्राफोर दिनै गाबोन जोङो साखरि मावग्राफोर जिखुनु पावार हल्डारफोर हाउ आर वी टुडे जोंनि बिहेभियारफ्रा माबादि जों सोरखौबा ख्रिस्टनियाव लाबोनो हादोंना हायाखै दिनै गोथार जानो नाजानाया बेफोरबादि गासैबो गोरोबनानै थानाय गासैबो कम्बाइन जों मैया नायबोबाय बे गासैबो गोथारै थाबायनायावहाय बुजाबफैबाय आङो दिनै आरो ख्रिस्टजों अनजाग्राफोर टाइमा गोख्रै खारगासिनो दं दिनै जोङो जोंनि फोथायनायखौ नायनि फोथायनायाव जोंनि गोथार जानांगौ जोङो बुङो जोङो सानो आं फोथायो नाथाय बिसेसकै आङो बिमाफोरनि थाखाय बुंनो हास्थायदों जोंनि महिला आइजोफोरनिफ्राय बे फोथायनाया गुबुंले माने मैला जाबोगासिनो दं जोंनि बिसासफ्रा पियर नङा जों बयबो पियर मिल्क पियर सुटि पियर हानिखौ लुबैयो बेरे मोदै लागाय मोन्देरखौ लुबैया जोंनि फोथायनायाबो दिनै पियर जानांगौ माब्रै नाम्बार वानआ जोंनि माब्रै पियर गैया आं बुंनि अन्ध बिसास दिनै ख्रिस्टियान समाजाव ख्रिस्टियान न'खराव जिसु ख्रिस्टनि थैजों बासायजाखानाय जों सोरगोनि मानसि जाखानानै मानो दिनै जोंनाव अन्ध बिसासफ्रा दङ अन्ध बिसासनि सिगां जोङो नायनि थाबिस गाननाय जारिनाय जों बेखौ हुदा बिजाबाव नायोब्ला नुनो मोनो थाबिसा जों ख्रिस्टियानफोरनि नङा सासे बिफा बुंदों जोंनि फोथायनाया नोंसिनि बादि नङालै थाबिस गानाला जायालै जोंनि फिसाफ्रा ख्रिस्टजों अनजाग्राफोर जिसु ख्रिस्टखौ फोथायोब्ला नो डेभिल एटेक बुहुर हमनाय हाग्राबारि माबा लोगो लानाय बेबादि गैया आङो बुङो टेस्टिमनिनि थाखाय आंनि फिसा गोरलैखौ बानानै आंनि आफानि गोथै खबरसानखौ जोङो लिरो आरो आंनि फिसाफ्राबो लिरो हरमानि जोङो एभान्जेलिस्टनि खामानि थाङो दिनैसिमबो माबा मोनसे गाज्रि जिउ डिस्टार्ब खालामनाय मोनसे गैया आरो आङो बुङो ख्रिस्टजों अनजाग्राफोर जायहा दिनैनि दिनाव जिसु ख्रिस्टनि बे गोथां जिउखौ सोरगोखौ फ्रि गिफ्ट अफ गड इसोरनि ओरैनो दान होनाय होननानै नाजावबायब्ला नोंथांनियाव सोर दायना गैला मोनबो जादु मोनफ्रा नोंथांनि जिबनाव खहाखौ लाबोनो हानाय नङा मानोना नोंथाङा प्रभुनि थैजों सुजाबाय आरो दिनै आं बुंनो हास्थायो महिला बिमाफोर आं मोनसे इन्सिडेन्टखौ खोन्थानि आंनि टाइमा बारलांगासिनो दं थेवबो आं ओरैबादि सासे हिन्जावसाया संसारनि समाजावहाय हाबा जाहैबाय आंनि डाइरेक्ट बुंबाय संसारनि समाजाव हाबा जाहैबाय आरो बिथांल' नङा दिनै जोंनि गोबां फिसाफ्रा गुबुन समाजाव हाबा जायोब्ला ख्रिस्टियानबो जोंनिबो एखे होननानै बुंबाय आंनि नोजोरावनो सासे हिन्जावसाया बुंदों बिबैया खोन्थायै गाबदों मानो बेबादि एखे होननानै बुंनो हादों होनना बुङोब्ला जों बिमाफोर साननानै नायदो मेगन मावनाय बेखौ फोथायनाय खोमारिंनाय होननानै बुंगोन फिसाफ्राबो खोमारिंला गाज्रि खबर खोनायोनो मेगन मावला बिपद जायोनो फोथायग्रा जाखागोनबो ख्रिस्टजों अनजाग्राफोर आंबो बेफोरखौ फोथायग्रामोन नाथाय जेब्ला आंनि न'फाङा आंखौ प्रभुनि बोसोनजों फोसाबबोबाय थादों दिन्थि आंखौ बेबादि मेचुरिटि लाइफआव दोनबोदों आं दिनै फोथायला आरो जालाबो
खृष्टजों अनजाग्राफोर बेयाव गोबां अन्धबिश्वासनि सोमोन्दै आं लिरदोंमोन बे जाहैबाय खोमासा रिंनाय मेगन मावनाय आखाइ मावनाय फैसा मोनो होननानै आरो फेसा गाबब्ला निदान जायो होननानै बेखौबो नंखाय जिसु खृष्टखौ फोथायोब्ला बेफोर मोनसेबो जाया खृष्टजों अनजाग्राफोर बिमाफोर खोनासं बेफोरखौ फिसाफोरनि जिबनाव बिजानु सोना दाहोसै फोथायनाया पियर जानांसिगौ जिसुखौ दिनै नाजावनानै आरो बेयाव दंबावो सैमा गोसोम बारस'नाय एबा मावजि गोसोम बारस'नाय बिपद जायो होननानै आरो बेयाव दंबावो खिनाय नुब्लानो मा खाफाल मोनदा जायो आनलाखि जायो खिनाय नुब्ला एबा सोरबा फाग्लाखौ लोगो मोनग्रोला फुङाव आनलाखि जाबाय दिनै साक्सेस जाथारनाय नङा all these things are false बेबो नंखायजोब आरो खर'सा गाननो लानाय गोबां मानसिफ्रा बुङो खर'साया साहाजों लानांगौ सानजाजोंबो लानांगौ खोलाजों सोनाबजों लाबायथाय बे सैताननिसो माबा मोनसे जागोन खृष्टजों अनजाग्राफोर आंनि फिसाफोर साब्रै आरो जों हौवा हिनजाव उल्टां पुल्टां सोनाबजों लालाय खोलाजों लालाय लानानै जोङो ज' जाजाय ज' मोनसे सप्तायाव मोनहैयो एनिथिं हाबोन जुदि सामथिं हाबोन माबा जादों दोननाय जोंनि न'खराव नङा जोंनि फोथायनाया एकदम पियर जानांगौ खृष्टजों अनजाग्राफोर गानगु लानाय आरो बेयाव गोबां दंबावो मा जानायखौ हाथाय गुस्थि अरनानै सोरबा फरायखाखादों टाइम गैला आं गोख्रै खारबाय आरो सौथुनाय ओमफ्राय दानिया मोजाङै खोनासंदो न'नेमा गाबनाय जेब्ला हिनजावफ्रा जै रायखोमायो न'नेमाया थिक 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 मोनला थिक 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 आं नंखायखौ बुङा दे हौवाफ्राबो माखासे सोरबा फोथायो प्लिज बियो हौवाफोरनि खामानि नङा हिनजावफोरनि गेजेराव एसे एनै जानो हागौ सोरबा हौवाफ्राबो हिनजाव बादि फोथायो